दिनैसिमबो आङो सासे केन्डिडेट जानानै बोर बिदों सहाय बिदों नोंथांमोननि अननायखौ बिदों आरो नोंथांमोना आंखौहाय फिसा हिसाबै फंबाय हिसाबै अनगोन होनना मिजिंथिगोन सासे नोङो दुर्गादास बर'आव बियो सयखियासो बर' बिसिनि थाखाय नङा होमबा सयखियासो बर'आ बर' नंला ओंखायनो दिनै बर'नि सिन्जाखौहाय खुगायावल' बुंदों मोगथाङाव गैया बे नैबे सरकार न'खर न'खर साख्रिखौथ' नों बे सिगांनो जों मिथिखानायखा गैखाया सुइजारलेण्डखौबो दाना आलदा रोखोम लांनो नागिरलायबाय सान्थिसोनो जाहैदों सुइजारलेण्डआ दाना सुइजारलेण्डआ सान्थिसोनो सान्थि आरो सुइजारलेण्ड बहुत डिफारेन्स दङ बेनि उनाव जोंहा जोंनिनो मानगोनां केन्डिडेट उइलियाम नार्जारि गोजोननाय थाबाय सानैसिम बेनि उनाव जोंहा बेनि उनाव जोंहा जोंनिनो मानगोनां केन्डिडेट उइलियाम नार्जारि सारखौ गोजोननाय थाबाय सानैसिम बेनि उनाव जोंहा आरो কিছু কাছে আমার গুণবান করে সম্মানীয় রাজনীতি হাবাফারিहाय आवगायलांनोसै गिबियावनो जोङो बेनि उनाव दं मनिन बसुमतारी बिदै उफुथुलनिफ्राय लाबोनां दे थेबगां नार्जारि उफुथुलनिफ्राय थेबगां जिन्दाबाद भाबाब मोजांथार जय जाबाय लाखि नार्जारि बिजेपिनि आरो बिनिफ्राय दङ फारियै फैदो बे रमेना नार्जारि एफएफएलनि आरो बियो सभाराम मुसाहारि बिजेपिनि बेनि उनाव दङ पुर्णिमा माने सार्जन हाबाब गोजोनबाय जायहक एसे दिनैनि बे जोंनि एसे लेट जाफैबाय आरो दा जियानो हक सुइजारलेण्डनिफ्राय फैबाय आङो किन्तु जोङो सुइजारलेण्डनि नङा जोङो बिटिसिनि नङा होमबा साफा जोङो बिटिसिनि जोङो रायजो राजाफोर किन्तु इउपिपिएलआ किन्तु सब समय सुइजारलेण्डखौल' नुयो नङा होमबा आरो आंखौबो बाहेरानि होनबाय थायो बिथांमोना जोङो मथा मथि बे खासियाबारि रायमना मौजाथिया जोङो बाहेरानिखा सुइजारलेण्डनि नङा होमबा जों सुइजारलेण्डनि नङाथ' जों बाहेरानि अर्थात बिसोरो सुइजारलेण्डनि जों बिटिसिनि ना सिम्पोल खोथा
दा बिथांमोना जाय जेखि बुंबाय थाया मानो जों BTCनि आरो BTCखौ लाखिनाया जों बयनिबो दायित्व दङ जोंनि गथ' गथाय भबिष्यतनि बियो इलेक्सन खुब गुरुत्वपूर्ण इलेक्सन जोंहा दिनैनि प्रग्रामावहाय सासे मानगोनां सफैनांगौमोन बेनो जाहैबाय शिबनाथ ब्रह्म बिथाङा फैनांगौमोन खिन्थु मोनसे जाहोननि थाखाय बिथाङा बाक्सायाव थांदों गोबां BJP दोलोनि मावथिफोरा दिनैनि दिनाव बा गाबोननि दिनावहाय BPFआव जयनिं जागोन मैयाबो जादों चिराङावहाय दैलि दिनैहाय जोंनि BPF दोलोआवहाय बिभिन्न दलनिफ्राय दिनै जयनिं जागासिनो दङ स्पेसियेलि BJPनिफ्राय बांसिन जागासिनो दङ बांसिन मानो बांसिन जादों होनना बुङोब्ला जोङो BJP दोलखौ जों गाज्रि होनना बुङा जों गाज्रिबो होनना बुङा खिन्थु बाथ्राया जोंनि BTCनि थाखाय थिग नङा क्लियार खोथा बेनो जोंनि BTCनि थाखाय क्लियार थिग नङा आरो बे नोङो BTC ओनसोलाव जायफोर नोङो BJP जानानै मावदों बिथांमोननि बाथ्राया मोनसेबो सोलिया गुवाहाटियाव मोनसेबो सोलिया नोंसोर जिराय होनबा जिरायनांगौ बावसो गिदिर गिदिर लेक्सार होगोन दै बिथांमोना गिदिर गिदिर लेक्सार होगोन खिन्थु गुवाहाटियाव थांबा एखे सार होनना सेस नों जिराय होनबा जिरायनांगोन नों बैयाव थांबा थांनांगोन एखे बेयो बास्तब खोथा दिनै BTCनि थाखाय खहा मोनसे जानो थांदोंब्ला बेखौ बिदि खालामनाङा बिदि मावनो नाङा होननो हानायनि कोनो दुमान गैया मानोना बेवहाय बहुद खोथा दङ आंबो BJPआव दंमोन आंबो मिथिगौ जोङो इनसार्ज बिदोंमोन BTC ओनसोलनि थाखाय बर' मानसिनो नोंसोर सालायहोनो गोसो नालाय BTCनि थाखाय इनसार्ज हरदो होननानैहाय दायित्व हरा बिथांमोना गावसिनि मुर्तियाव दोनना मोसाहोबाय थानो नागिरो सब समय गावसिनि मुर्तियाव दोनना मोसाहोनो नागिरो आरो नोङो स्टेट लेभेलाव नोङो जायफोर दैदेनगिरि दङ बर' दं नामा नोङो नायहरसाय सासेल' मर्चा दंमोन बेबो शिबनाथ ब्रह्म सारल' दंमोन दिनै बेबो गैला मानो फैनांदों फैनांनायनि खारना जाहैबाय सिङाव थानानै बुजिदों जे BTCनि थाखाय दिनैनि दिनावहाय BJPआ थिग नङा सिरि जोंना बिनिफ्राय दुखुसिन आरो माथो दंबावो बेखौ बुङै बालायसो लांबाय आङो बेसेबां बुंबावनो जे जायगायाव दाननोनो हाखाया सरकारा गैलालै दा अब्लाबो बिथांमोना दाननायखौल' नुयो सिमाङावबो नुसिना बिथांमोना मिथिबायना सिमाङावबो नुसै बिसोरो फट' खेबबाबायनो माबा होनानैहाय अरुण'दया जोंसो होगोन होननानै जबरदस्ति खालामहैयो दाननोनो हाला सरकार गैला होमब्लाबो दाननायनि सिगिबावो खालि सिगिनाय आरो सरकाराव थायोबा रायजोफोरनो गांनाय उखैनायखौ सुफुंनायनि दायित्वआ सरकारनि बेखौ होआखिसै खालि जिखिनि नोङो स्टेट सेन्ट्रेलनिफ्राय फैनाय बेफोरखौसो दिनैहाय बिथांमोना गावसिनि बादि दाननो मानो होनलाबाय थायो दा गतिके दिनैहाय बे दिनैनि सरकारा जे जानानै थांबाय फैनायाथ' फैखाला 100% फैनाया फैखाला मानोना उदालगुरिनिफ्राय बिसिमाव मोनफ्रोमबो जायगायाव दिनैहाय BPFनि मोनसे स्ट्रं मोनसे रायजोफोरनि दिनैहाय मा होनना बुङो खौसेथिखौ दिनै नुदों आरो दिनैहाय बे BPFनि दिनै सरकाराव फैनाया जों बुङाखै मानोना साफ्रोमबो जनगोष्ठियानो दिनै रायजोफोरा दिनैहाय सिरि मोनदों बुजिदों जे बिथांमोना बेसे गिदिर 2000नि सिगां मोनदों 2020नि सिगां अर्थात 2020नि सिगां गावसोर सरकार फैयैनि सिगां बिराद गिदिर सिमां नुदोंमोन जब कार्डनि फैसाखौ मावाफ्रामा फ्रिबो हानना होनो नागिरदोंमोन बिसोरो न'खर साख्रिखौथ' नों बे सिगांनो जों मिथिखानायखा गैखाया सुइजारलेण्डखौबो दाना आलदा रोखोम लांनो नागिरलायबाय सान्थिसो जाहैदों सुइजारलेण्डआ दाना सुइजारलेण्डआ सान्थिसोनो सान्थि आरो सुइजारलेण्ड बहुत डिफारेन्स दङ होजों जाखै नोङो बिउटि मोनसे समायना मोनसे बे मोनसे आलदा बे मोनसे सिटिसो बियो नों सिटिजों नों दिनैहाय सान्थिजों बोरै नों होननो हाखो सान्थिया सोर लाबोखो सान्थिजों मा खहा खालामगोन सोलाय सान्थि आरो खहा बहुत डिफारेन्स दंलायनानै सान्थि होननानै बिटिआरजों मा पावार खोमालांथोंसो ट्राइबेलनि थाखाय मा खहा जालांनो नागिरदों दिनैसो जोंनि जिनिसा मानगोनां आबसुनि दैदेनगिरिफ्राबो सिरि मोनदों नै दतमायावहाय निउ माबाखौ मा होनना लेक्सार होनायखौ आङो मैयाहाय नुफ्लांदोंलाय BJPनो भोट दाहो ट्राइबेला दिनैहाय जिनिसा दङ खैफोदाव दङ बिनिखायनो दिनै थाखा फैसाजों दिनैहाय मनरन्जना बायनो सानब्लाबो बिनो भट दाहो दिनैसो सिरि मोनदों बै समावहाय जेब्ला नोङो ज'नो सरकार दानांगौ होननानै बिसावहाय दिनैहाय BPFआ खावलायदोंमोन हाग्रामा महिला सारा खावलायदोंमोन बे समाव नोंसोर थाल मोनाखिसै जे उनावहाय मा जागोन आरो बिनि उनावहाय दे नोंसोरो जबरदस्ति अहंनाय सरकारखौ दाबाय हैलायसै मोजाङै नोंसोर सालायदोलाय बिनि उनाव मा जाबाय MP जाय मानसिया दिनैहाय ट्राइबेल आरो 62खौ बोखारनो नागिरग्रा DC/DCखौ दिनै बोखारनो नागिरग्रा बे मानसिखौनो नोंसोरनो भट होनो थिनदों बेखौनो नोंथांमोना देरहाहोदों मानो देरहाहोखो
사실 너가 두르가다스 보로가 비어 소이키아서 보로 비신다가 이거봐 소이키아서 보로가 보로 능라 해내더니 보로니 신자고에 고개 올라오는 먹타오게 야배 너희들 솔카라 이오페펠 솔카라 먹타오게 야돼 지도 동문바더니 니베바디 오버스타 자야면 아까니 전국된 더니니 엘렉션아 보비숏 정리 대르고나 고토고타이프니 보비숏이 다게 지금 모이베 시작하는 것 더니니 엘렉션아 더니 파소 하자니 다게니가 데벨롭మెం트 더니 그방 키니 마우바 비피바 비타문아서 누가케 정리 라이제라이자프라 누던 요 피플리 대딩이 별로 누가케 있을 카나 미치바이 있을 카나 비니카네 더니 하이 मनफ्रोमबो जायगायाव दिनैहाय मोनफ्रोमबो समस्थियाव दिनैहाय बिपिएफनि मोनसे उद्दाना फैदों आरो दिनैहाय रायजो राजाफोरनि अननायखौ मोननानै जोङो दिनै बुंनो हादों आरो बुजिनो हादों जे सरकाराव फैनाया दिनैहाय निश्चित जियानो हक आं दिनैहाय नोंथांमोननि जायगायावहाय फैनो मोनाबा दुखु मोनगौमोन मानोना दाखालिबो फैदों फैनानै अखाया हाबाय रायलायनोबो मोनाखिसै मोखांबो नुलायनो मोनाखिसै बै स्कुलावनो दसे लाल साहा लोंना ब्लड थांफिननांबाय दा बेनिखायनो जेने थेनेबाबो फ्लाइट हमनाबाबो फैथारगोन ना सफैबाय आं गोसोबाबो दसेबो नुजाथारगोन होननानैहाय दा बेनिखायनो रंजादों गोबाव सम लाबाय गोबाव सम जिरायबाय आं बारा बाथ्रा बुंबावनो होनना सानाखै मानोना जे जायगायाव जोंनि मानगोनां बुंथिगिरिफोरा बुंलांजोबखाबाय गोबां बाथ्राखौ बेनिखायनो आङो बारा बुंबावनाय नङा खालि आं बेखौल' नोंथांमोननि मोखां नायनानै आशीर्बादल' लाना फैदों अननाय नोंथांमोननिफ्राय सहाय बिनो फैदों बेनिखायनो दिनैहाय आं नोंथांमोनावहाय नोंथांमोननि सहाय आरो आशीर्बाद अबंलावरिनिफ्राय आरो इसोरनिफ्राय प्रार्थना गाबनायखौ आं लुबैदों बेनिखायनो जिहेतु नोंथांमोननि मैल्यबान भट नङाब्ला दिनैहाय जों बिपि एबा सरकाराव फैनो हाया बा जोङो देरहानो हाया बेनिखायनो राजाखौ बानायो रायजो राजाया बेनिखायनो रायजो राजानि सहाय आरो आशीर्बादखौ नांगौ बेनिखायनो नोंथांमोननि आं सासे फिसा नोंथांमोननिनो आं सासे बियादै नोंथांमोननिनो सासे फंबाय बेनिखायनो नोंथांमोन बयनिसिमबो आङो आशीर्बाद दिनैहाय लानो थाखाय फैदों आरो नोंथांमोननि मैल्यबान भटखौ दिनैहाय बिपिएफनि जानानै खावलायनो फैदों मानोना बे इलेक्शना जोंनि फैबाय थानायनि थाखाय जोंनि देरबोनाय गथ'फोरनि थाखाय गोबांथार दिनैहाय गोनांथि दङ मानोना दासो दिनैहाय जोंना देरलांगासिनो दङ गोबां दिनै फरायसुला फरायसुलि दिनैहाय फरायनानै थानाय दङ नाथाय थार्ड ग्रेड फर्डखौबो दिनैहाय जोंहा होनो हायि जादों मास्टार साख्रि आरो थार्ड ग्रेड फर्थ ग्रेड बे डिफारेन्स बे आलदा बियो बिथांमोना दिनैहाय जिखिनि होनो खोथा दंमोन बेखौबो दिनै होनो हायाखै बेनिखायनो दिनै बेफोरबायदि खहा जानाया जोंनि भबिष्यतनि थाखाय दिनैहाय बहुतखिनि सिन्था जानांगौ दङ दा बेनिखायनो दिनैहाय नोंथांमोननि जे मैल्यबान भट बियो 500,000नि भट नङा बियो भबिष्यत दानाय गावनि गथ' गथायफोरनि गावनि न'खर गावनि हा हुनि भबिष्यतखौ दानानै लानाय बे इलेक्शना बेनिखायनो आसा खालामदों नोंथांमोना जे जायगायाव दिनैहाय बिजेपिआ गोबां जायगायाव किसुमान गिदिंदोंब्लाबो बिथांमोननि अबस्थाखौ नुखागौ बिजेपिआ थैब्लाबो बे जायगायाव मथा मथि देरहाया जुमदाराव जों बयबो मिथिगौ अब्लाबो बिथांमोना इन्टारेस्ट दङ कि केम्पिं खालामदों गिदिंनांगौ गिदिंदों बेनिखायनो आं रावखौबो बुंनो थाङा खिन्थु बेवहाय गासिबो दिनैहाय रायजो राजाफोरा बुजिनो हादों जोंनो भबिष्यत आरो जों बिटिसिखौ लाखिफिननांगौ होनना बेनिखायनो नोंथांमोन बयनिसिमबो आंनो सासे केन्डिडेट जानानै बोर बिदों सहाय बिदों नोंथांमोननि अननायखौ बिदों आरो नोंथांमोना आंखौहाय फिसा हिसाबै फंबाय हिसाबै अनगोन होनना मिजिंथिगोन आरो बे सुंद' बिबुंथिखौ बुंनो फोजोबबाय थेंक इउ